दिनैनि खन्थाइनि मुं गोसोनि दरखंआव आंगोनि सावगारि। खन्थाइखौ सुजुदों आरो दैथायहरदों पुर्णिमा बर'आ, जिल्ला बरपेटा। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ दान्दिसे सम खोनासंलांदोनि। गोसोनि दरखंआव आंगोनि सावगारि। दिनै आं नोंखौ जोबोद गोसोखांदों, जानांगौ नोंबोथ' आंखौ गोसोखांदों। थेवबो नों गोसोखौ हमथाना थायो नङासै? मालाय नोंहा सोहोरनि गोजौ थाखोनि आइजोफोरखौ नुनानै गोसोआव खुसि थासै नङासै होनब्ला? आंहाथ' जाम्बिसो, गामि खाथिनि फरायसालियाव फरायनानैनो देरनाय, दुब्लि बारियाव माइ गायहैग्रा, नाहा मैहा थांग्रा गाहाय थाखोनि आइजो। बहाथो बावा जानो, मालाय नोंहा सोहोरनि दात जांगिला, आंहा जाबाय गामिनि गाहाय थाखोनि आइजो। टाउन सोहोरनि आइजोफोरनि जारौ महरखौ नुनानै नों आन्दायना दं नङासै? सोहोरनि बारहावायाव गेवलांनानै दिनै नों आंखौ एसेबो गोसोखांनो सम मोनाखिसै। नाथाय आं दि नोंखौ बेसेबांबा गोसोखाङो, जेराव माबा जासै मोनखाङो आं। नाथाय नोंथ' आंखौ बावगोमानासो दं जानांगौ, जेब्ला जों सानैजों मोनाबिलि समाव गामिनि दैमा गाथोन सेराव समायखिरा लानायखौ नों मानो बावगारलांखो? अब्लालाय मानोथो नंखाय रादा होआमोन? नाथाय नोंथ' दा आंखौ जेबोखौनो मिथिया, आंहादि बेसेबांबा दुखु दाहाजों सरजाबनानैसो दं, बेखौ नों माबोरै मोनहरस'नो हागोन? नोंथ' दायो आन्दायनाय रुगुंखौ मोनफिननो गोब्राबसै। अब्ला आंहादि बेसेबांबा लैथोनि बुब्लियाव बुबथिं जानानै मेंग्लिजोबनानै सिखांनो हायाखै? हायोब्ला नों आंनो सिमांनि गेजेरजों बारसे बिबार लानानै अनसायफै, अब्लानो आंनि जोबथा सोलेरा आबुं जालांगोन।